खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजियाव जोबखांनाय महर लानो सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोसे लांबाय जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो जों सिथा भिडिअ बानायनायफ्राव फिसौफ्राबो दिनैनि भिडिअआ सोनाफोर दुब्लि बारियावसो आरोना नै लिलि लाला सौथु सौथा थाबायनाय ओरै दङ सासे बिमा आरो नै सासे मा नाममोन जिरायनायजों लोगोसे नैबे बुस्थु खाबाय आरो ओरैनो नङा बेखार नङा जिरायनायाबो आरोना माना मुनि फैब्रुंदों माने सायखा बावबायसो ओमफ्राय थारमाने सोनाफोर दिनै शनिबारसो आरोना ओमफ्राय एबाकास दाख्लैयो एबसेन्ट जानाय दङमोन नालाय बायद'आ गावबो उसुबिदा जादोंमोन जाहैदों बिमानि गेस्टिक मुलिखौ फिसालाया गारजोबसिगोन दंबोहाय बिनाव गेस्टिक दङ आंहालाय बावसो जि सम्पति दंबायदि गेस्टिक दङ आंहा जेन सम्पति माबा बिल्डिं गंनै दं आंहा होननाय बायदि गेस्टिक दं आंहा लामैनो दं आंहा होनबावदो लामैनो दंबावोथ' आरो गेस्टिकबो दं आंहा फाबनांगोनहाय बिल्डिंबो दं आंहा ओंखायनोथ' ओमफ्राय एसे गथ'फोरखौबो गेलेसारथों होननानै माने जोङो थाफैबाय आरोना बेलासियाव लाफिनदों 3:30आवसो लाफिनदों आरो शनिबारावहाय ओंखायनो मेसेजखौ मोननाय लोगो लोगो खबर मोननाय लोगो जोंबो उरायबोबाय मानो होनबा जोंबो दाखालि बन्द'फ्राव न'आव थांनायाव जोंनिफ्रायबो सानसे केन्सेल जाबाय आरो जों फैस्रांनानै बायद'निफ्रायबो सानसे केन्सेल जाबाय एबाकासा गतिके केन्सेल जागासिनो दङ बहुत बेस्थ' थांबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि सानैसो सिनायखानाय दङ नालाय बिसोर खिन्था जाया आंबो भिडिअ हगारनाय जाथ'वाखै आरो ना मागो थांबाय दमासि थांबाय फिसालानि गोलैनाय थांबाय एकदम खर'आनो बजाय जानानै दङ ओमफ्राय भिडिअ बानायनो गोसो जाथ'वाखै लोगोफोर जोबख' हाया प्रब्लेमानो मोनसे नङा मोनसे जानानै फैबाय थादोंना मोजां नङा आंना र' एकदम प्रब्लेमा एसे स्रां जाबाथाय लासैनो कन्टिनिउ दिनाव मोनसे ब्लग सोनो सिन्था खालामनांसिगोन आरो जादा जा होलायगोन आरो ना लोगोफोर नायलायलायनायखौ दाबाव दे लोगोफोर नायलायलायोबा हाइलरिखौ खोमानानै दोननाङा माबानिफ्राय प्लुट' प्लेनेटआ गायब जानाय बायदि दा खालाम आरो ना दङ लोगोफोर आंबो लोगोआव माने बहुत बेस्थ' थांबाय आरो ना थांबाय 2024आ लास्ट मासाव ओरैबायदि गाज्रि आरो ना जामारदों लोगोफोर एसे ब्लग खर'आनो थिग गैया आरो ना दाबो सिबाय आरोलाय खर'आनो दाबो थिग जायाखै लोगोफोर नैबेयावसो सायोनो नैबे सायो आंना नैबे सायो आंना ओरै गोलाव सानानै दङ लोगोफोर बेना गोलाव सादों बेना बेमारा थिग नङा ओमफ्राय आंना ओरै एकदम सोरबा हाथुराजों बुनाय बायदि आरोना माने दिनैबो बिदिनो ओरै कचबिहारनि बार जाबाय ओरै आसामनि बार जाबाय थानाय जादोंना ओंखायनो चाइनिस जानो नागिरदों लोगोफोर चाइनिस नैबे एकदम सागासिनो दं आरो ना कचबिहारनि बार जाहैनो मोननानै कचबिहारनि बार जाहैनो मोनो गारि फिसायाव गाखोनो हायो जिबन गोजा मालाया मोजां कारफ्राव गाखोहोनानै लांजायोबा जोंफोरा लांजायासो हायोबा फिलफिलियाव लां अट'आव लांसो नंगौ नङा जेसेबां लांदां गारि इसेबां मोजां आंजोंनो एखे कम्पानिसो आरोना बेबो थ' बन्द'फोरनिफ्रायनो मानसिफोरानो थानाय गद गैखाया माइरंखौ बस्थायाव सोनानै दिखियाव सोना लांनाय बायदिसो जादों आरो ना आंखौ एकदम थुमथुमा ओमफ्राय बिहावफ्रासो एकदम माने दरजा खेवै होलांबाय थादों प्लिज वेलकाम होनलायनाय गोबानो दरजा खेवना होनाया मिथिखायो आङो जाखायो बेनाबो आंनि बायदिनो जायो होननाय मिथिखायो आङो गुवाहाटियावनो गोबायोबा जों बायदिया एक'लेन्ड थांनायावनो गोबायो मा जायगा नायहैबावनो बे दुब्लियावनो ओंखायनो एसे ओलांगा ओंखारनो मोनबा बेनो बेस्ट जोंफोरनि थाखाय बेनिनो लायक जोङो आरो मोजां जायगानि लायक नङा गेद्दा गेद्दि आराम नायथावथाव जायगानि लायक नंथाराहाय जोङो बबाव सिक्किम बबाव गेंटक बबाव गुवाहाटि बेहायनो उरायजोबो बबाव शिलं थांनो थांसाबबायबालाय फैसाफोरखौ एसे बुथुम थांनो हागौ देहायानो जानाय नङा ओंखायनो बारा गोसोआनो जाया देहायासो जासै नालाय थासोमबा खर'फ्रा जेबो जायाबा र' आमुगाव थांनो हागोनदां सानबाय थायो आरोना ओमफ्राय जै गारियाव गाखोनो हाबाय बे ओरै आरो थांला आङो नाङा नमस्कार दिनैनिफ्राय नमस्कार नामा जायो बिदिनो जायो आरोना जोङो नांथारला सानदों आरो ओमफ्राय फंबाया जोंहा ओरैनो फिसा खामानि बाहेरायाव मावहैनो थायो नालाय ओमफ्राय आब'मोनखौ एसे फ्लाइट गाखोहोनोसै नामा होननानै बुंदोंमोन आरो नेक्स्ट बोसोरावहाय नाजानो नागिरदोंमोन माबायाव मा होनोमोनलाय तामिलनाडुआव थायो नालाय लांनो नागिरदोंमोन आरो जायगा नायथ'थ' ओमफ्राय हाबागोन खाफाला गैया नमस्कार गाखोनानै फ्लाइटखौनो गोबानानै सेस खालामदों गाखोनायनो नामा आब' होननानै सोंहरदोंमोन आरो आंखौ जाम्बि
खनसे माने आंबो दाख्लै सावरायदोंमोन बिनानाव अफिसारखौ गाखोहोदोहाय बेथनबा होननानै ओमफ्राय दा हानो नङा गाखोग्रायानो आरो दा बिदा सासे फौजि नालाय ओमफ्राय बिखौ होनदों आरो ज' थांसै नामा फ्लाइट गाखोनायनोबालाय ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय रुपसिसिम जोंनिसिम 1800 लायो होननाय खोनादोंहाय आङो नंगौना रुपसियाव दालाय गोदान खुलिनाया एयारपर्ट गोदान खुलिनाया गुवाहाटीसिम गोदानाव 1800 ना मा बिदि लायो होननाय खोनादोंमोन आरोना बेखौनो गाखोना हरनो होनदों मालाबा गाखोनायनो नामा होननानै रुपसिसिम खिन्थु रुपसिनिफ्राय ओरै फैफिनायावसो भाराया उल्था बारा खारगोन जोंना अब्लाबो जेरावबो थांनानै गाखोहैनो रोङाबा बे दसेखिनिखौ गाखोजागोन मालाबा दे ट्राइ खालामगोन र' जमरा जान खिथाहैनो आंबो उरायनायदों रुपसिनिफ्राय माबासिम क'क्राझार रुपसिनिफ्राय गुवाहाटीसिम 1800 थाखानि दाहालागै बारायखो ना माखो गोदानाव आं बिदिनो खोनादोंमोन मोनथिला आरो खबरबो लानो रोङासै नालाय थ' सोनाबफोर जों एसे रायलाय होनलाय सावरायनोसै स्कुला बै खाथियावनोखा नालाय ओरैहायनो ओंखायनो नैबे सनि मन्दिरजों ओरै हाबबोनानैहाय एसे बे दुब्लियावनो जोङो गाबोन बेनो खाना होनसै आं गाबोन आं खानसै एसे रोदोमबावथोंसै बे बिराद जानो हायो खिन्थु आं एसेयानो थोयो नालाय बारा देहायाव नाङा आङो बे जायो सिफ्लानानैबाबो फाग्लिसो बियो गेसनि बिबै नालाय गेस थैथों साननानै जि जासोमबायो बेस्रा अन्थाव बाथावनो रसनाफोरजों एसे सावराय होनलाय मिनिबावनोसै आरोना बेनि गेसखौ एसे बहननानै होलांनो आङो जमा जानानै दङ एसे बहननानै होनो लोगो मोनलायलाया जोंबो बिदिनो लोगोखौ मोनलायलाया आयै गथ'सानाया जि गेलेबायहाय नै ओइ थाथोंहाय एसे गेलेथों थुला थुलिनो नारा गाफेरनो मोना मा गाफेरनो मोना बिसोरो जोंहा आरो नाराजों देरबोनाय नै आरो फैदा ओमफ्राय नोंहा बेखौसो नायनांगौ एन्टारटेनमेन्ट फंबायनिखौसो नायगासिनो हनै सोरबा हिन्जावजों भाइरेल जानायखौ फाग्लियाबो बेखौ नायो मानसिया दै सोरबा रंगिना नामा आंहासो कपिराइट फैगोनहाय भगबान लोगो हमखो ना माखोथाय गथ'आ जारलाहाय ओरैनो जोंहा एन्टारटेनमेन्ट फंबायनि खुगाखौ बै खनसे भाइरेलावनो जा रोखोमनि मोनखाबाय आरो बेखौ सोर एदावनानै लाबावखो ना मा होनो बिमा दालाय खम जादों फाग्ला गथ'नि भाइरेल बिसिखौ रायनायाहाय आयौ गोथाव आवाजजों रायनाया खम जादोंमोन आंहा बिनिफ्रायनो संखिनानै थाखादों नङा बेखौ एफा गोसोबाय दिनैसो नायदों आं दाख्लैनो नायदों गोदानावनो आं बेखौ बदला लादों 3000जों नालाय खोनासंग्राया जोंना जास्ट फानसो दे रावखौबो रायनायबो नङा रावखौबो बाजानायबो नङा आरोना नोंखौबो 5000 सोरखौबा सोर बदनाम खालामगोन आं दा रायहोगोन आङो 5000 नङा 10000 होबा दानो खालामगोन आं सोरखौबा बिहावखौनो बदनाम खालामगोन बियो पापिया मोजां नङा बिहामजोआ आरोना थ' एन्टारटेनमेन्ट फंबायनि खुगाखौ बेयावनो गिखानाय आरो एबारबो गिबायसोमोन आङो बेबायदि रायनाय फारसे भाइरेल जाबावगोन नामा होननानै आरोना मा नायनो सना दुब्लिबारियाव बाय केक मोननांगौ आं माव आयै सना थ' बेयावबो बाहायदोंथ' एसे फारसेया मोजाङैनो रागानि बिथोराव बाहायबाय खोमा फंबाया आरोना थ' जोंहा गिनानै थानांगौ जायो सपरियाल गोनां मानसिफोर गथ' गथाय गोनांफोर होथार फंबाय लोगो हमनानै ना दाय गैया खाखा मुखा एसे स्रां खाना लानांगौ बिदि भाइरेल भिडिअ रायलायलायबाय थाबा जायाना नङा होमबा सनाफोर एसे उसुबिदा जायो जोंहाबो हनै नाया सानबाबो नायफ्लांलाङो भाइरेल भिडिअ फाग्लियाबो दांफैबावबाय आंनि सेराव आलियाव जिरायनाया जोंहा बेखौसो फिसा नेनाया बिदिसो जोंहाबो टाइम पासनो गोदाव सेराव जोंहाबो रायजा गोमानायसो जासिगोन फिसा नेदोंना बिदि उसाव बादाव नायदों होननानै आरोना थ' एसे एनै बिसोरखौ गेलेथावथाव होननानैसो जोङो थाखादों बिदि नङा जे जों भाइरेल भिडिअखौल' नायगोन गाज्रि बाथ्राल' रायलायगोन ना मा होनो बाजै मोजां सुखु दुखुनि बाथ्राबो रायलायगासिनो दङ जोङो आंहा दा ओमफ्राय मा सोरबा 20k 10k होनबाथाय गिखायसैसो आरोना गथ'फोरखौनो 20k 10k आयौ मारै बिदिबो दाम दर जालायलायो आरोना नोंखौबो आरो सिबाय नङा गारा नोङो 3000 लानानैनो बिनानावा फुल खालामबायना आरो नों जाला माला माबाबाथाय खोथाया रेकर्डफ्रा एकदम भाइरेल जाखाथारो आरोना थ' जोंफ्राथ' भाइरेलनिफ्राय हानायमानि गोजानाव थानांगौ नै दा बे पापियाबो नायफैनायखायसो एसे हानदेरनाय जालायलांबाय आरोना सिबाया नङा गारा बिदि भाइरेल जाजानानै बिसिजों फेमिलिजों रायजालाय लांबायनो सिगांनियावबा खथ' गन्दगल जानानै बारग'लांबायमोन आरो दा नै गोदाव सोरावहाय मानसिफोराबो थ' हामा बिदि कय थाखा फैसानि थाखाय बदनाम जानो गावनिबो बदनाम थांबाय मालायखौबो बदनाम दान्दिसेनि थाखायबाबो आरो मानसिफोरा बावनानै थाङाना आं फिसाया केक बिगासिनो दंथारोहाय
समय जानायखाय जों लरायफिनबाय नै साथामजों बेयावनो नेबाय आरोना फिसाफोरा एसे मोजां गेलेनायखाय थाबाय जोंबो न'आवबो बिदिनोसै खामानिखौलाय मा बुंनो बेहाथ' अहायाखै दासिमबो हनै नायथिंहैबावबाय बे गाबोन आंनि फागोसो फाफि नोंना जाबाय असयज गुहां जाबाय आरोना मोनासोलायबाय गोजांसोलायबाय फिसा फिसा गगा मोनसोलायसिगोन थ' ओइलाय माथो लिला नेलायलायगासिनो बयबो बिमा बिफाफोरा सुट्टि जाबाय आरोना खोमसिलायबाय 5:30 थ' मेला मानसि ओमफ्राय जा जारला खारोना जोंजों गुदुं पक'रा एवनाय नुनानै नायसै टाइमाबो जाया नङा जाबाय नालाय अयथासार मोनजायाबा थांला नालाय लिलि लाला माबा माबि टार्निंआवनो ओरै फैनानै मा होनथाय मा सक होनथाय नामखौ मोनथिबावा आरोना जायखिजाया ब्रह्मबानिफ्राय फैनाय बे टार्निंआवनो सारियालियावनो गुदुं साजों आरोना ओमफ्राय नै मा बुंनो सोरबा बायदि आंनिसोनो थैबाय आं सेस होगोन मोनगोन र' होगोन दे बेखौ लानांला दोनदो जाना लोंनानै लागोनसै जोङो सापेरनो नानि ओरै फै आमाइखौ बानायनो हो हाबाब गावासो जागोन साननै सिबिनो बेखौनो नोंहायगोन सिबिनायनि होनफ्लागासिनो दंना फैदो र' बानायनो मा जाब्रबो मा माब्रबो थिबिन जाथफ्राबो आरोना गोबावानो जाबाय माबा जानाया दाख्लै मागोनि बन्द'नि सिगाङावनो आरोना ओमफ्राय थानाय गद गैयामोन नालाय फाहामनोबो हरनाय जायाखै माबा मादार बर्डआनो थांबायमोननोहाय फिउस माबा LG मादार बर्ड लागायना गालांबाय 27 सलांबाय आरोना दा बारा लांखो ना मा लांखो आं जेबो मिथिला आरोना ओमफ्राय रायज्लायबाय आं गावथ' बिदिनो लाखायो बे कलमथिलायाव बानायग्रा आदा बर'खासो मोनबो आरोना थ' आं दिनैनिल' दखान नङा बिनानाव बिदिनो लाखायो होननानै बुंदों आरोना आं होनदों आरो आदा आं जेबो आइडिया गैया नों जा बुंदों आं बेखौनो हय सानबाय नों आंखौ माने बारा बुंनो नांला होननानै आरोना थ' बिदिनो लाखायो बिनानाव नों सिन्था खालामनो लागा गैया होनबाय नालाय बास माथो खालामबावनो LGनिखौ लागायनानै गालांबाय आरो आगोलाव अन खालामबाय LG ओंखारामोन जोंहा XA बिदिसो ओंखारोमोन जोंनि टिभियासो दा LG लागायनानै गालांबाय माथो होनबावनो आरोना बेफोरबो मानसियाल' फैसा जानांगौ ना मा टिभियाबो जानांगौ होननाय बायदिसो सोनाफोर ब्लग्सखौ दोनथ'नोसै आङो दिनैनि ब्लग्सआ बिदिनो जाहैबाय फिसाफोरखौ गेलेहोनाय फावैनो इन्टारेस्टिं जों स्कुटिखौ रायलायनायखौ नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामफाबाय आरोना थ' हाइलार ब्लग्सआबो गावनि सोमोन्दै एसे बुंनानै होबाय बेखौनो आं दा शेयार खालामफानाय जाहैबाय आरोना थ' बेखिनि ब्लग्सखौनो जायफोरा फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच